दुनियानि हैप्पी बार्थडे स' आं बिराद खुसि एफा गोबावनिफ्राय दिनैसो आंनि बार्थडे जादों ओमफ्राय दुखु मोनदों आं मानो खुसिबो मोनदों दुखुबो मोनदों खुसिया मानो माने आंनि दिनै हैप्पी बार्थडे आरो दुखुआ मानो आंनि बार्थडेया जोबसिगोनना जोबना थांगोन दायो हराव आंनाबो जोनोम जाथ'वाखै आङो दायो हराव जोनोम जागोन हेलो गाइस वेलकाम बैक टू माय चैनल दिनै जोंहा आलफन्सा बर' नार्जारी बिनानाव जिनिखि रुंसारि जालांबाय बिनि जोनोम सानमोन आरोना बियो 12 बोसोराव हाबबायमोन दिनैहाय कमप्लिट जाबाय 12 इयार्स बेनिफ्राय बियो रुंसारि जानानै थांब्लाबो जोङो बेखौ अरायसम गोसोखांलायबाय थायो बियो जोंनि आंगोमोन नालाय नायल' जाल' सासेल' फिसाजो आरो जोंनि मस्ट माने एकदम अन्थाव बाथाव जोंजों गुलि गुलि थानायमोन नालाय थ' बेखौ जोङो जेब्लाबो गोसोखांबाय थायो दिनै बिनि मुङाव केक हागोन माने न'आव हागोन आरोना आंथ' बहा गोजानाव दङ नालाय अब्लाबो जोङो उइस खालामो Welcome to my channel. My name is Alphonsa. So beyond the first video blog, मोनसे चेनेल दंमोन डिलीट जाबाय बे चेनेलनि नामा जाबाय Alphonsa Narzary ओमफ्राय मोनसे आं गस्पेल डेन्स मोसानो हगारदोंमोन ओमफ्राय कमेन्ट हरसोनानै माला गोदान भिडिअ बनायबावगोन नेक्स्ट भिडिअआ नेना थागोन बिदि होनबाय थादों सरि बनायनो हायासै माने डिलीट जाबाय रिसार्च सोनानै डिलीट जादों ओमफ्राय आं दुखु मोनदों डिलीट जानायखाय स' दिनैनि ब्लगानो जाबाय आंनि मोनसे स्पेशल ब्लग बे स्पेशल ब्लगानो जाबाय दिनै आंनि हैप्पी बार्थडे स' आं बिराद खुसि एफा गोबावनिफ्राय दिनैसो आंनि बार्थडे जादों ओमफ्राय दुखु मोनदों आं मानो खुसिबो मोनदों दुखुबो मोनदों खुसिया मानो माने आंनि दिनै हैप्पी बार्थडे आरो दुखुआ मानो आंनि बार्थडेया जोबसिगोनना जोबना थांगोन दायो हराव आंनाबो जोनोम जाथ'वाखै आङो दायो हराव जोनोम जागोन स' भिडिअखौ नायलांदो माबा लोगोफोरखौ लेंहरदों लोगोफोर 7टा फैगोन 7टा बारा लेंहराखै माने कर'ना ओमफ्राय सोर लेंहरदों दाहाय खोन्थानोसै दाहाय मानसिफोरखौ नुबाय दाहाय फैथ'वाखै दहाय आङो बेखौ गिर्जायाव थांनो नागिरदों माने मिसा बुलि खालामदों जिसुआखौ बिना होदोंना बार्थडेनि थाखाय ओमफ्राय थांबाय गिर्जायाव थांखांनानै आङो गानदों फ्रक माबायदि नुदों ओमफ्राय दाना मा गानो दाबो फ्रक गानगोन आं दाहाय नुलांसै आं मा गानो ओमफ्राय केकआथ' माबायाव हरावनो अर्डार होदों मैया आंनि माबा नायलांदो आंखौ माबायदि नुदों ओमफ्राय दायो मेकआप खालामनानैबो बारि आरो खानायखौबो खेंख्रि खारदों ओमफ्राय खानायफोराबो खेंख्रि गाइस आरो बै साननिखौ फैबाय थानाय बेबो नेक्स्ट गाइस बिदियानो topi kan kabean ada. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you, dear Alu. Please. Tamam.